Congratulations. आप पिताजी हैं, हमको लगा कि बड़ा भाई है। क्या है ये आपका? Thank you. যারা সোশ্যাল মিডিয়া নাইতংনাই রক এবং যারা সোশ্যাল মিডিয়া থুমনাই রক নরক যত সাইমানো যে জুয়েল ত্রিপুরা তিনি আনি কনস্টিটুয়েন্সিनि बिसिङाव खबजाक मोहिनी नगर बिसिओ गथ'आ बारिनि ब आसोके टेलेन्टेड तो अबनो नुगै सिनि TTAADC नि सिनि महाराजनि वानसुकमानि बिसिंतै जों जारा अमाहाय लेखा गोरों हायकाबा विभिन्न NEET उमथुं TPSC उमथुं बा जेकुनु जुदि गाहाम रेजाल्ट फाके जों बंनो सार्टिफिकेट दो एवं बनो फाइनेंशियल हेल्प जों खालायो तो ठीक अबहायनो चिनि जुवेल त्रिपुरा नबो चिनि महाराजनि बिसिंतै सार्टिफिकेट एवं बनो सुभासु जों खालायका भबिष्यत चिनि बुबाग्रा बनो क'क्राझार जे जेकुनु परिखानियो अबश्य एतेबो हेल्प खालायनाय जों बनायो चिनि TTAADC नि बिसिंतै अबहाय बरकनो जों हेल्प खालायनाय जारा चिनि सोसाइटी हायकेबा चिनि बरक हिसाबे जारा चिनि समाजनि गाहाम बरंनो जों हेल्प खालायनाय तो अबनो वानसुगो बरंनि लाइफआव बिनि लाइफआव जाहाथे तेबो कुसु काथों डक्टर परिमाथों जों अबनो वानसुगै जों बरंनि बिसिङाव जों बिनि बागैबो जों नायनाय যে অবাহাই যে তিনি যে খরচা বনসু যাতে মাকে পড়ি বুঝে তিনি মাকে আছে কোসবো কাকা আবন থেকে নিন তো থেকে কাম খানাছে अबनो आं वानसुगो जे बिनि परिखानियो जों जेसे फारि जों हेल्प खालायनाय चिनि बुबाग्राबो हेल्प खालायनाय एवं जों पार्सोनालिबो जों जेसे फारि बिनि जेफ्रो दरकार नां जों बिनि पासे दंनाय अबनो जों बनो क'क्राझार तो अबनो नायो जुवेलनि भबिष्यत गाहामंथों ब चिनि एज ए त्रिपुरासाङै चिनि त्रिपुरासानि बागै बबो सामुं ताकथों एवं जोंबो बिनि बागै जों सामुं अबश्य तांनाय चेक तो 30,000 जों बनो यापारका चिनि बुबाग्रानि बिसिंथि TTAADC नि बिसिंथि तो अबनो तेबो चिनि CMO एवं चिनि बुबाग्राबो साका भबिष्यत परिनानि जेफ्रो नांनाय आफ्रो जों सुबानाय आंले बेलायना दंथ'खा थारमाने चिनि राजाना आसल चिनि बरंनि बागै आनि बागै जंखा आसल विभिन्न परिखानि बिसिंथि NEET कासे परिखाओ आं चिनि सुदु ST केटेगरिनि बिसिंथि टप खायमानिसे बो आसल हेल्प खायका आंबो अनेक खातंथ'खा के अबश्य आनि मा बाय बाबा खातंथ'जांनाय जे जों चिनि जे बेकवर्ड एरियासनि फायै सोदराव फायै कासे लामा तो बिना जारो दंखा के अनेक न खातंथ'खा के किसा आनि 544 के ऑल इंडिया रैंक के फायमानि 42,507 के अनि त्रिपुरानि मेरिट लिस्ट इंखाय ओवरऑल फायो 29 के ST नि 1 कॉलेज खेता आंखाय काउंसलिंग आसो दंगो के काउंसलिंग राउंड 1 खेता जे तमानाय हिस्टोरिकली जे पास ट्रेन नायमातिखाय आनि जे चाहिदा कॉलेज मान खामो ताफनाय इबार किसा एब्राप्टली कॉम्पिटिशन ताफों थांखा के बने बिसिंतै किसा चाहिदा कॉलेज मान लिया के काउंसलिंग तो सेकेंड राउंड आचोगै ताइ वैसा चेष्टा खायने जंग जाका के आशा करी एम्स मानो न एम्स किसा मिड लेवल नि एम्स मानो न आशा आनि बुंखे जुवेल त्रिपुरा कामी कामी खाय बतुआ बारी ADC के मोहिनी नगर ADC